Hey guys, खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे आरोबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर। नै दा जोङो लक्षी फुजानि जैग' सावनो फैदों गामिनि गारजा न'आव आरोना लोगोफोर, लक्षी मन्दिराव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर। भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो। नों भिडिअ खालामनो जानो फैग्राखाने मेला दंमोन मोजां साजाय दोंनाया ओमफ्राय मेला दंमोन ना सिगाङाव दा मेला गैला सानैबो